जों दिनै हायनोहाय बबागारानि नागिरबावनो बिसिंथै आरो सिनि जोंनिया नखुंगो तेर'दिन सुबुंना हले फाइ सफैखो जों ताबो सफैजाक बातापारा अब रियां सारा अब स्टेशनल पन्चायत आन्दार आउटि ब्लक आरो सालकिसा सेखां था थैथ'जाखा खाना बर'नि दिनै तेर'दिननि खाना तेर'दिननि आयोजन जतन सलिथं खाथिनि आबाद खालामो जों आउटि ब्लक दिप्ल'माथा बर' सुबुंना हले जों अबा हायकेना समाजनि बिसिंथै दिनै खायसे हालाव दिनै हानजानि हालाव ताइबो बोखांगो आगगि थांनाय जों खायसे अबा हायके समाजनि बिसिंगो बोखाबो मालायो अबा हायकेना जों बर' दिनै आउटि ब्लक दिप्ल'माथा हायके हायजोबा फायके masa to mo buthi no khong ta bon norok chimi chung si ndo ai ang khayo ai bu sa mo ang ke boni ba chung khorok thang tong ani bu sa masa to